बरायबाय लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो हावरायाव माने फार्स्ट टाइम आरोना नैबे उनथिंजाय दालां दङ नैबे ब्रिजखौ आङो एसे देखायनो लाबाय थ' नायनो हागोन आरो फैयोब्ला नैबेहाय थानो हायो आरोना बे वेटिं हल थ' बेवहाय थानो हायो आरो जानायफोराहाय गाहायजों ओरैजाय माने जाहैनो हायो हटेल सटेल दंजोबखायो आरोना खाथियावनो बिराद बरिया। थ' आंबो माने फैयोबाबो बेहाय थानाय जायाखैमोन आरो एबारावहाय माने थानाय जाबाय ना थ' एसे बेखौनो आङो एक्सप्लर खालामनो लाबाय। स' बड'लेण्ड फारसे थांगासिनो हावरायाव दंथ'यो आरो दा ना। नाजों बिराद बरिया जाबाय गोथाव आरोना मानसिया माने ओरैबायदि जाखायोना एकदम लोब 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 आरोना मोस्रोमफोर बायदिसो। थ' फार्स्ट टाइम एसे आन्दायनाय मोनो। दा नैबेहाय बिथिंजाय लिफ्टआव थांनो हायो आरो नै गोजौआव नैबेजों लिफ्टआव थांनो हायो। जायगाया जोबोद समायना लोगोफोर। थ' एसे रेस्ट लाबाय आरोना जाखां लोंखां फ्रेश खालामनानै दुगैनानै आरामनो थांनो हायो आरो बेनिफ्राय बिराद बरियाखा। नै स्टेशनाबो गोगोम गिदिरखाना बेवहाय जोङो गासै टटेल 23 दं होननानै मिथिनो मोनो। स' प्लेटफर्मा ओरैबायदि गिदिरखा आरोना थ' इन्टारेस्टिं जायगा भिउखौ बिराद मोजां नुदों सान्दुंखाय आरो बिथिंजाय दालाङा थाबाय आरोना बिराद बरिया दालाङा नै ओरैबायदि गोलावखा ओरैबायदि गोलाव ना। मोनफैजोब्बाय लोगोफोर दाउब'नि खावथंखाव जगासिनो एकदम गारिया लाखिना दोनदों खाराखै माने। लोगोफोर फाइनालि रङिया सफैबाय गोबां दिननि उनावहाय फैनो होननानै आरो मोनफैबाय आरोना दिनैहाय नैबे नामाने गारिया थांबाय। स' फाइनालि मोनफैमारबाय आरोना दिनैहाय। तथापि रिक्साखনত उठी मजा লাগে রিক্সাখনত উঠি ভোটা লাগিছে।